लोगोफोरजों अरुणाचल हाजोआव फैबाय आरोखि ना चाइना बर्डार खाथियाव देखायनालै आंखौ चाइना बर्डार बिमाय आं बिमाय ओमफ्राय आं हारसिं गेजेराव मोदोम सेरेखाय गेजेराव गाखोबाय आं चाइना बर्डार नैबे हाजोखौ बारबानो चाइना बर्डार मोनबाय नो अरुणाचल हाजो नुबाय अबेनि मानसिया अबेथिं क'क्राझार टु चाइना बर्डार बेयाव दसे ओंखार नामा अबाय ओंखारजायो जों दा गाखोहैनोसै आरोखि ना लोगोफोर नै बेनो लाबोदो आरोखि ना बिराद मोजांलै आयो दिल मारि होनोमोनलाय दिल गार्डेन मारि मोनलाय लागायलाय दे होनलाय नै गासिमोन बिराद समायना फैदो बेरायदो आरामनो गोसोखौ स्रां मोनलायगोन दुखु दाहा दंबायबायोब्रा गोसो सिंफ्राव बावल' फैनानै थाफैनांगौ आरोखि ना गोजोन बार जाफैदो ओमफ्राय दै नायनो बेसे गोजानाव र' लासि थांगोन नामा मामा लासि थांगोन अबे हाजोआनो नै बिसिना माबा मा होनो लांदां बायदि नुहुरो गोजाननिफ्राय ओमफ्राय बे लांदां नुहुरनाया हाग्रा जाथिखौसो लांदां नुहुरदों जों मा बे माबा हाग्रासोना मा बिफां होनो बेखौ बाथा ना थांगा ओहो बेथ' माबा जाबाय बांग्रिवा जाबाय बै थांगा बिरना हाग्रा बायदि आरोखि ना गासिबो हाजो दरब्रैसो बारनांगौ बेखौ चाइनायाव थांबा ए 7-8 हाजो बारनांगौ नै गासिबो बेखौ ब्लगार सासेखौ खिथुआव नै मानसि दंफैखायो दां आयै बिराद समायनालै जायगाफ्रा न' मोनस'खाया आरोखि ना बिराद खनाखा माबाफोर जायोबाथाय गैखाला मोनहास'खाला न'फोरखौ हब्राबाबो गाबज्रिबाबो खोनाहैखाला ओमफ्राय नैबाव बेरायग्राफोर फैयोबा मेङोबा दै लोंनो थाखाय दैखर खुरना दोनदो आरोखि ना मोनसे हा समायदोंना गाखोग्रा गैया गाइसमोन लामायानो गैया गाखोग्रा नङाबा थिखिनिसिम थाङोमोन आरोखि ना जों बेसे गोथौ दै गैथ'आ लेट्स गो बेक थेंक इउ ब्लगार सासेया हनै हा मा होनदों बरियालै जायगाया फसायबाय आं बैहाय बांखारल' बानायबावनांगौमोन नैबेहाय मोनसे हा हाजो सेर थांसै ना बे हाग्रा बिफांखौनो लांदां नुदों जाथिजों गाइस ना जों दायो जंगल दंफैयो जुदि मैदेर नुनांबा जों खारख'नो नङा थैगोनसो गासिबो जासिगोन हादानसो गाइसमोन नायबा ना बोरैबा मोनो गोसोखौ खिन्थु फैबा फिलिंखौ मोजां मोनफैयो खोनानायाव हादान होनबा बिराद बेरायनो बायोना मानसिफ्रा ओरै फेस्टिंला आं नुवा आं थैगोनसो लासैसो गैया नै गासिबो बहाय थांनो मोनबावनांगौमोनलै ओरै थांसै जों ओमफ्राय बेसर बागान खना गिदिंजोबखाबाय गासिबो दिनै ओइ बांखार दंथ' न'आव हनै बांखार दं बिफां गोजौआव न' बानायनाय ओमफ्राय गाबोन अबेहाय थांगोन होनदों चाइना थांगोन ओरैजाय गाइस गाखोलाङो नङा माबा गोजोनफुरियाव सरि सोरगोफुरि लागायलांसैलाय गाबोन सोरगोफुरि चाइना एक्सप्रेस नै हाजोनि बिफांफ्रा थाजोबो आरोखि ना सोरगोफुरि माबायदि सोरगोफुरि जायगाया ओमफ्राय माबायदि निनजा लाबोदों ओमफ्राय
सना हिर' बेथ' यार चलो फुरा नावलाय हाजो गोजौ फुरजों नङा बेनो माबा हाबा बे बाथा बिफां माबायदि नांगोन नोंसोरखौ गासिबो ना मा होनो औ जाफैसिगोन ना बे गासिबो उनाव जाफैसिगोन पिकनिक स्पट जागोन बे मोनसे होमबालाय चाइना बर्डार खाथि जायो बिसिनावसो करना फैग्रोदों गाइसमोन ओमफ्रायसो क'क्राझाराव थांग्रोदों बिसिनाव फैग्रोनासो क'क्राझाराव थांदों होमबा करनाया जोंनो लांनाय जादों आलासि फैनानै एबार लांफा एबार जायगाफ्रा माबायदि बादामालि भाइरास लांफागोन एबार मा भाइरास बादामालि भाइरास लांफागोन न' मोनसिगोन एबार साहा बागान नै साहा बागान खरलेबसे दंबाव गय बागानाथ' दा बुंखासै आरोखि ना देनजार गयफ्रा बबे जायगायाव मोनफैगोनलै दिनै थांमारसि निगिरबाय नामा जोंलाय चाइना बर्डाराव बिदि थांजाखायो चाइना बर्डार लामा दं अ साइडजों नैबे लामाया बेजोंनो ओरै होलांखायो डाइरेक्ट कालापार सेस चाइना बर्डार खाथि मोनहैखाबाय दंफां हायनायफ्रा मानसिफ्रा चाइना बर्डार नायहैखाबाय माबाफोरखौ न'खौ नुहुरसैनो चाइनाफोरनि मानसिफोरनिखौ नोंसोर थांथाराखै यां सिखां यांह होननाय दै दंना औ चाइनाफोरनि यां सिखांबो दै दंना बिसोरखौ बारजोबनांगौ मोनजोबखागोन माने सानबेसे लागोन बेजों थाङोबा मोनहैयो माबाफ्रावनो बरियाखा नै जायगाफ्रा बेफोराव खेथिसो मावो हरै फाग्लासो मा गायगोन बाव जेनेबा बेसरफोरखौ आबायबाय लामाया मोजां नङाना सेस मावजोबो केमेरा यां सिखां यांह मोनथाम बे मोनथाम दैखौ बारबानो चाइना मोनबाय बबेखौ यां सिखां यांह दैमालै फाग्ला लामा मोनबाय ना मालाबा फैजागोन नोंसोर चाइना सोर बुरिया जायगाफ्रा बै अन्थाइ गावलांनायाव थांनांगोन ना माबायदि जायगाफ्रा बरिया ना आयै बुंनाङालै मारैबो जोंनि साइडफ्राव बेबायदि थायोमोनबा नै ओरैजाय दै दाननानै हरबावनाय दंबावोसो दस्रा जायगायाव निउ इयार जाहैनो नै दै दानना हरनाय आरोखि ना बेयो हाजोनि दै स्राय स्राय लोंजाबावगोनसोलै बे दैया ना मामा फसायबाय जायगाखौ सिखोना लांजानाय मोनबा औ मामा आं बबेबा थांलै बबेबा थांनो र' नों सालायथ' So finally yang Shikyang yang ho post kaya heavy सब बोल्डर है बोल्डर बड़ा पानी भी बहुत साफ है साफ वाह देखो क्या नजारा है यार वाह लुक एट दिस नै गाइसमोन आयो बैहाय जायगायाथ' बिराद समायनाखालै सोरगोफुरि गाबोन बाव फैफिनगोन हो दिस्लार आवलाखौ लिंदो मामा फैयाबा फैला आरो माथो ना मामा आवगायथिं आवगायलांसै आरोखि ना लोगोफोर जायगाफ्राथ' दा बुंसै लोगोफोर खोमाफ्रानो जालायलांला नामा नोंसिना लोगोफोरसो होनदोंलै होद लोगोफोरसो होनदों बिमाय मोनावसो आलासि जाफैदों आरोखि ना जोङो बिमायजों आंजों मा सिथो बैखौ फसायबाय हो बै गारबोनायखौ गारबोनायाव आइदि नोंथां नोङो नै दैयाव दोनना बेयाव थांनाय नों मानसि गावखौनो गाव बोरैबा फिसा माबा जिब जुनार बायदि नुगोन नों गावखौनो गाव थांबा बै खाथियाव बै दन्द्रालाय मा दन्द्रा बैलाय दन्द्रा दङ
दा मैदेरफ्रा बेफोराव ओरैनो गाखोलांनो हायो खेला मैदेरफ्रा सिदाखौनो अ बिदिनो गाखोलांनो हायो मैदेरा बैबायदि सिदाखौ गाखोनो हागोन बैखौ हा हायो हायो नैबेखौ जायोलै बिसोरना नैबे बिफांखौ हा बेखौ जाया गय बिफांखौ जायो गय माबा बिलाइखौ जायो गय बिफां वा बरियालै जायगाया माइरिबो थांनायलाय नों थांबाथाय जों थांबाय ना बिमाया आवगायगोन बिदि थांबाथाय जों थांबाय दे थांगोन दहाय खुलुमखायाखै फैबाय थांथारसै फै अजों हाग्राजों मानो थांनो र' बैजों थांनायनिफ्राय मा र' ना सावनानै जानो नैबेयाव दा फट' खेबग्रा गैया बारनोनो हाला आंहा हाब्रुबो दंलै नैबे साइडआव सेन्देलखौ सिथाबजोबो फाइनालि गास बिराद गुवार माबा लैथोखौ बारना फैबाय आरोखि ना आं ओइनिफ्रायनो फैबाय नुहुरनायनिफ्रायनो एलबाम गाफैगोन ना गाफैयाब्रा ड्रन उराय होनो बरिया जागोन नङा माथो सरलपारानिफ्राय बेनो बेस्टसिन दैल'सो ओमफ्राय लांदांसो जेबो गैयाना ओमफ्राय बे माबा माबि फाननाय बेहायनो बेस्ट नङाबा नैबे अन्थाइफोरनि थाखाय मोजां नुदों आरोखि ना ओमफ्राय दैनि थाखाय बे दैया बबेनिफ्राय फैथारनाय जेनेबा फुवा हाजो नुहुरनायनिफ्राय फैनाय ना माया आंनिखौथ' माबायदि खेबखोथाय मामिया थालखौ मोनाखै नै बरिया हा नांथ'ला दे आंनो एबार खेनसे फैफिनबा नेक्स्टआव एबारथ' नुखाबाय हारसिंबाबो लागायबोनोसै माने बे जायगायाव हारसिं फैया आरोखि ना ओं नोंसिनावसो फैगोन मामा नोंसिनाव माने बियो हाजोआ आंनिबा मिथिबायना माबानि थाखाय बायनाय बे मा होनो मामाय ओइ जुदि पार्कफोर मोनसे बानायनोबा ना मानसिफ्रा जोबामोनलै बेयाव जोबखायालै बाव बेयाव पार्कबो बानायनो लांदां होयोना हा जोंना खुलिनोसै आं एलबाम गानो बरिया जादों जायगाफ्रा खुलिनोसै ओरै होबावनोसै लामाखौ दामिनो ओइ साजों लामा बानाय माथो बाराबा लांदां बेसेबांबा दाख्लै उदां थानाय जेबो गैया बिबारल' दोनजायदों मोननै मोनथाम नालाय खना माबायदि एथ' मोजां समायना दङना जायगाफ्रा सिं बेफोरखौ नै बिसिनि जायगायाव नुयो आरोखि ना नैबे जोंनि मानाव गेदेर बिमाय गेदेरनि गामियाव ओइ गस्ला गालांबाय हनै मोजां जागोनदां नै बरियानो अरबो सावना गालांखाबायलै नैबेहाय हले गोथौथार दैया गोथांखा दुगैनाया बाव दुगैना जुदि एसे दैया साफा नङा दिनै जों खनसे फैनायाव थांबाथाय गाबाथाय गवा थांबाथाय मोनलाङो दुगैफैनांगौमोन बै अन्थाइखौ बरिया मोनदों आं मामा दै लादो बैहायबो बरियामोन बै जायगाया फसायजोब्बायलां बे गासैखौबो मिथिबाय लोगोफोर थांसै जों ओमफ्राय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन आरोखि ना थांसै मोनाबायबो सान हाबबाय गैला सानखौनो नुला ओमफ्राय बिसिनिथिं फैनानै आन्दायदोंसै आरोखि ना सानानो साहाथिंसो ओंखारगासिनो आंना